खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबावबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिखौ लानानै फैलायबाय। दिनै 16 जुलाइ 2026 आरो दिनै बृहस्पतिबार। बे गोथार बृहस्पतिबारा मुलुगनि रैखागिरि इसोर श्री हरि बिष्णुनि थाखाय बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। इसोरा माब्लाबाबो सहायनाय आरो धोरोमनि लामायाव थाबाय थानाय मानसिखौ निराश खालामा। भगवान श्री हरिखौ गोसोखां आरो नोंथांनि दिनखौ गाहाम महरै जागायजेननो नाजा। कमेन्ट बक्सआव ओम नमो वासुदेवाय एबा जय श्री राम लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि दिनैनि गासिबो खामानिया जाफुंजोबो। मेष राशि। बृहस्पतिबारा नोंथांनि जिउआव गियान आरो मोनसे गोदान दिथा लाबोगोन। नोंथांनि मावखान्थियारि सानस्रि आरो खामानिनि थिलियाव खामानि मावनायनि आब्रुथि गोनां राहाया गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ गोबां गोहोम खोख्लैगोन। गोदान फालांगि बिथिंनिफ्राय मुलाम्फा जानायनि गोबां खाबु दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो गेदेरफोरनि दैदेननाया नोंथांनि गावारि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि रोंगौथिनि गेजेरजों समाज आरो खामानियाव मोनसे गोदान मुं गायसनगोन। सम्पथि एबा हा सम्पथिजों सोमोन्दो थानाय गोजाम आयेनारि आयदाफोरखौ दिनै बैसोगोराफोरनि गेजेरजोंसो सुस्रांजानो हागौ। साख्रि लाग्राफोरा मोनसे गोदान गिदिर प्रजेक्ट मोननो हागौ। बेलासे समाव गावनि जिउनि लोगोरिजों बबेबा मोनसे मोजां फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान फोथायथि आरो गोहो लाबोगोन। बिदा-फंबायनि हेफाजाबजों सोलिबाय थानाय नखरारि फालांगिया दिनै गोदान जौगाथायाव सौफैगोन। आरिमु, लिरनाय आरो मिडियाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे गिदिर प्लेटफर्म मोननो हागौ। रांनि लेनदेनाव जायखिजाया हेंथाया दं बेखौ दिनै फोजोबनाय जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कर्क राशि। दिनैनि साना रांखान्थियारि जौगानाय आरो बुथुमनाय धोनखौ बांहोनायनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। थाबथानाय एबा थालांनाय रांखौ हरखाबनो हरफिनगोन, जायनि थाखाय नोंथांनि गोसोआ स्रां जागोन। नोंथांनि बिबुंथिनि गोदै आखुजों नोंथाङा नोंथांनि खामानिनि थिलियाव थानाय गोबां जेथोफोरखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गथ'साफोरा सोलोंथायाव मिजिंथिनाय फिथायखौ दिन्थिनायनि जाहोनाव न'आव खुसि थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गुफुर, खाफाल गोनां दिगा सा सानजा। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि खुंथायारि रोंगौथि आरो गोहोमखौ बांहोगोन। नोंथांनि सोदोबफोरा समाजारि बेंखनफोराव लिरथाय लाखिगोन आरो नोंथाङा गोदान सोमोन्दो गायसनगोन। जायफोरा गोदान जागायजेननाय एबा उदाङै खामानि मावनो लुबैयो, बिथांमोना दिनै बिथांखि लानाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदै आरो गावजों गाव फोथायनाय थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा सना गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांखौ जायखिजाया रोखोमनि हरखाब एबा दिन्थिफुंनाय खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होयो। मोनसे बेले-बेजे रां बावजाया गोसोआरि नारसिनथायखौ बांहोनो हागौ। बेनिखायनो रां थिसननायनि सोमोन्दै रोंगौथि गोनां सुबुंफोरजों सुबुरुन ला। गोब्राब समफोराव नोंथांनि लोगोरिनि एंगारनो हायै गोसोआरि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोख्रों लाखिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि गोबां खाबु आरो गिदिर मुलाम्फा लाबोयो। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनाय एबा मासि जौगानायखौ नेगासिनो दङ, अब्ला दिनै नोंथाङा मोजां नेरसोन मोननो हागौ। फालांगियारि सुबुंफोरनि थाखाय गोजाम दिन्दां थानाय दर-दामफोरा हरखाबै सांग्रां जानो हागौ, जायनि जाहोनाव इयुनाव गोबां राङारि मुलाम्फा जागोन। लोगोफोरजों सम बारहोनाय मोनाबिलिफोराव रंजाथाइ जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। केरियार आरो फालांगिनि बिथिङाव नोंथांनि गिदिर थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। खामानिनि थिलियाव नोंथांनि बोसोनफोरखौ गागि सामलायगिरिया थाबैनो गनायना लानो हागौ। आजै-आजौनि सम्पथिनि सामलायनाय एबा मुलाम्फाजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंनाया सुस्रांजानो हागौ, जायनि थाखाय गोजोननाय मोननो हागौ। बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाया गोसोआव सुखु गोजोन होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गोजा, खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि। खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गोब्राब हाबायाबो दिनै एसेल' नाजानायनि गेजेरजोंनो फोजोबजागोन। सानथौ बिगियान आरो गोजौ सोलोंथाइनि फारसे आगान लानाय फरायसाफ्रा माबा मोनसे गिदिर मोजां खौरां मोननो हागौ। दिनै नखरजों लोगोसे बबेबा धोरोमारि थावनियाव गोलाव दावबायनायनि मावथांखि लानाय जागोन। नोंथाङा गोजाम सावस्रिनि जेंनाफोरनिफ्राय रैखा मोनगोन आरो नोंथांनि गोहोनि थाखोआ बांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा साहा। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखोमानाय खुंथायारि आरो जुक्ति गोनां गोहोफोरखौ बेरखांहोनायनि सान। बिजिरसालिनि केसफोर एबा गोजाम दाहारफोरजों सोमोन्दो गोनां नांज्लायनायफोराव नोंथांनि थाथाया जोबोद गोख्रों जागोन, जाय नोंथांनि गोसोआरि नारसिननायखौ खमायगोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरा मावख'आव जुनियर सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जाय खामानिखौ थि समाव फोजोबनायाव मदद होगोन। सावस्रिनि थाखाय मोनसे समानथि रुटिन फालि। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कुम्भ राशि। फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोजोनथाव जानो थांगासिनो दङ।
नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोलिबाय थानाय जायखिजाया सानस्रियारि फारागथिया दिनै जोबगोन आरो गावजों गाव मोजां मोनलायनाया गोथौसिन जागोन। स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननायनि बेयो मोनसे मोजां सम आरो इयुनाव मोजां मोनफिननायनि मिजिंथिनाय दङ। आंगो आलासिफोर फैनायजों लोगोसे मोनाबिलियाव न'आवनो रंजा खुसि जागोन। खाफाल गोनां नम्बरा 5, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। मीन राशि, दिनै नोंथांनि नोजोरा नखरारि सुखु सुबिदाफोरखौ फेहेरनाय आरो नखरनि गोजोन लाखिनायनि सायाव थागोन। न', हा एबा गोदान गारि बायनायनि बेलायाव नखरनि सोद्रोमाफोरजों गोनां सावरायनाय जानो हागौ। नोंथांनि खामानि थिलियाव गुबुननि बाथ्राफोराव आखाय होनायनिफ्राय गोजानाव थादो आरो गावनि गोहोखौ खालि गावनि थांखिफोरखौ मोनफुंनायाव बाहाय। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। खाफाल गोनां नम्बरा 12, खाफाल गोनां गाबा गोजा गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 16 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो ओम नमः बासुदेबाय लिरना ला। भगबान बिष्णु नोंथांनि गासैबो जेंनाफोरखौ बोखारगोन। गाबोन लोगो हमफिनगोन मोनसे गोदान राशिफल लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।